Mancing apa himluan nih. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आं दिन्थिफुंनाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो लोखि फुजायाथ' थाबजोबा नालाय जोंनिथिं सानब्रै गाहाम जायो। ओमफ्राय दिनै जोङो बै दोनसिगारावबो जायो नालाय जोंनिफ्राय एसे गोजानानो जासाबो बियो। ओमफ्राय बेयावहाय थांनो नागिरदों। ओमफ्राय जों थांनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नै माबा मना लाखादों दिनैबो बे मनाखौ जोङो मैया माबायावहाय बै फुजा खाथियाव थांनायाव मैगं थाइगं लाबोदोंमोन खिन्थु मनाया जोंहानि नङा मालायनिसो लाबोथ'दोंमोन आरो। ओमफ्राय दायो जोङो बेखौ बेयाव होलांनानै ओरैनो थांसिगोन आरो। डाक्टार खालामनांगौनो बबेखौ बय मोनसे दे बुं Omaya mati ka bu omaya? Omaya. Oh, oh yun na din. Muswa mati ka ba? Kaya bermaya mati ka ba bermaya? Hangsa mati ka ba hangsa? Tap na din. Kasi may mati ka ba siya? Mausia. Oh, Korea mati ka ba? Horse na ka ba Korea? Dele ka ka ba? Wheels on the bus go round and round, round and round. Để khi mà sẽ hay nè, nó mới thấy á. Ở đây thì nói còn sẽ wow. जोङो फुजा जानाय जायगायाव मोनफैबाय रावबोआनो गैया मालाय दाबायदियाव नायखाया नालाय मानसिफोरा ओरैनो साफा सानै दङ आरो। ओमफ्राय जोंबो नायलांसै ओरैनो मा लाबोदो मा बहायनानै दोनदो बेफोरखौनो देखायलांसै आरो नोंथांमोननो। ओमफ्राय माबा सेखासो फानगोन ना फानाखैथाय सेखा फिसा मैगं हाग्रा मोननायबा लांगोन होननानै साननानै फैदोंमोन। मोनगोन ना मोनाथाय र' जिखिजाया थांनानै नायनि। Bansi, get moनबाय ना? मानो उल्था हाबखाखो? हा? उल्था हाबखाबाय माथो नोङो? जाग्राया एडभान्स नङाबालाय माथो एडभान्स जाखो? हनै दखानिया गस्लाखौनो गानाखै कास्टमार गैथ'वाना थ' ओइले थ' কিবা থাকিব আৰু কিবাটো কি কিবাটো আৰু আনা নাই ঘুগনি 50 টকা দি বেচিলে মানে এইবিলাক নহয় বুজিছেনে 50 টকা দি বেচিলে 50 টকা দে বনা অনলাইন চলি আছে না ইউটিউবৰ একদম ইউটিউব जाग्रोनानै लानोसै जोङो ओमफ्राय जाग्रोना लानानै बोलोगोरा खालामनानै एसे थाबायथिंसै आरो।
बबेनि नोंसोरो? खाथिनिनो फुराबाय दादायमोननि गामिनि ना सोरखौबा दादाय जायो खुरा माने फुरा खुरा माने दादाय खुरा बाहि माने दादायमोननि गामिनि नङा होमबा खुरा बाहि दादायमोननि गामिनि दे गय जादो रानि हेलौ दे नोंसोरबो नुजादो दे इउटुबाव नुगोन मानसिफोरा मिथिगोन ना ए बिसाबो दुकान होदो फाथै जाबाय नांगौमोन है फाथैया नांबावो आंनो बर' बाजारनि लाइनसेयाव खैथा होदो मोनबाल'सो दां मोनबायाव 100 आइयो दरसेयाव 20 थाखा जाहैबाय माहाजोन जागोन दै दरसेयावनो 20 थाखा फुजा नायफैदो मा नांगौ बिराद बायदिसिना गराइया मारै खारो माहा बबेयाव होयो आं बेखौ बारा मोजां मिन्थिया नुफेरस्रायाखै आं देग्लाय नै माबायाव दोनस्रिघाट फुजायाव जा बायदिसिना गाखोग्रा लाबोखादों आरोना आं माखौबा मिन्थिलायाखै बेयावथ' आं गाखोखांबाय बिदियाव आसि लगाएगा तो अरे पूजा कितना दिन तक रहेगा हाँ 4 दिन रहेगा फैदो भाई जायाखै गारि बाखोन फिदिंबोरा नोङो नांखायो पेपे बुम ओइ बुम बुआ बुआ आंबो गावनोसैब्रा हा दे लागाव मतो लागाव हैट गैया जायासै हर आं गावनोसै बापरे आन्दाजजोंसो गावो ओमफ्राय मार दिया रे जाबाय मोनखांबाय दे एटा न 10 थाखा दे एसे मोजां लानानै गावब्रा हाजोबखायो दे ना जाबाय दे जाबाय दे लासा हायासै आरो दे मानसि वाव यें ए वाव मा थांगोन नै मेहेन्दी लानोसै गोदो गोदायनिखौ गोसोखांदोहाय लोगोफोर उन्दै समनिखौ ओमफ्रायो लाना नायनोसै आरो नहीं करेगा नों लानो
जानो 10 टाका मोनसेयावनो हरदो 10 एक थाखा ही में 10 रुपया बाप रे 10 थाखानि लाबाय नै लानो इदि लानो दे ला मानसि ला मोनसे ला ए आयं बायदि लानोसै दा नै इदि इदि वाव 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 wow beautiful beautiful नै ya deh kai नै मा होदों फिथा कुकुरि मालपुवा मालपुवा बे सानैल' साथाम होरो खासेयालाय थाथ' होमबालाय I love you होनदो इदि कालारखौ जि मोजां नुखायो आं हा नाय मानसिखौ लालाय नै गोदो गोदाय जोंना बेखौ जय बांला आसान होननानै बुङो आरो मालायफोरा मा बुङो मिथिया जय बांलायानो दां न जय बांला ना बेखौ बायसोयोमोन आरो ओमफ्राय गिदिर मोननायबा आंबो लागोमोन गिदिर गैयानो हायदै मोनसे मोजांसो मोनदो बे मानसिखौनो माबा इमब्लु बारनाय बायदि न इमब्लु बारनाय बायदिसो नुबाय दे इमब्लु बारनाय जादों मानसिला थांखालालै बे गथ'आ बेनिफ्राय थांखानाय नंला बे खारदो हा थांखाला बियो इमब्लु बारनाय जादों ना इ मोनसे सोलायबाय नै Hah? Kena? Sen dokan nak? Mobil? Kasih nama baca lah. Rame kau naik. Megon. Ah. Naik lihat kau Oh, himansia mazak lay. Himansia. Hanuman. Jai Hanuman. Jai ho. Awas tang dia, sota bincu. जोङो फुजाखौ नायखांबाय लोगोफोर जोंना एकदम सब वान नायनाय जाबाय आरोना मानसिफोर रावबो गैया लांदां मोनायावसो नायखायो नालाय फुजाखौ ओमफ्राय जोंना सानाव नायनो होननानै फैखानाय नालाय ओमफ्राय नायबाय आरो सानावनो नायबाबो बिराद मोजांसो मोनदों गोसो बायदि बेरायनो हादों गोसो बायदिनो खारखाव खारसि इन्ट्रेस्ट मोनदों आरोना ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय थांफिनबाय थानोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जायफोरा आंनि ब्लग भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै हो आरो कमेन्टफोरबो खालामदो कमेन्टफोर खालामबा मोजां मोनो नालाय बेलेगफोर बिदिब्ला एसेनोसै बाय बाय जाफैदों आरो बेहायखो बोरैबा बेलेग बोरैबा सुरुस्रादा होनलाय Kira गावखौ गानदों दे Bom. Iya, beneran.
Được. Ha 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 ha. Ha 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 ha. Ha ha ha. Thì bye bye một đợt, mình chỉ bye bye. Bye. Cuma. Cuma. Để.